दोरोंगोर बिमाजों आंजों फाथिलाय बिसिलायबाय बिनि थाखायनो जोङो दिनै दा भिडिअ बानायदो। दिपालिया सोरजों सोमोन्दो जादों आंथ' 7 मास न'आव गैयामोन बेनो बियो गथ' 3 गारदों माने। मोनसे दुखुनांथावनि बाथ्रा लोगोफोर, नोंथांमोना बयबो दिपालि अफिसियेल इउटुबारखौ सिनायखायो जानांगौ। दा बियो बेबायदिनो जुलि जाखांनानै अन्थाव बाथाव सासे हौवासा गथ' मोनखांनायनि उनावसो गावनि फिसायजों फाथिलाय बिसिलायनाय जाबाय। दा एक्चुअली दुखुनांथावनि बाथ्रा, बेफोरबायदि जाथावनाङामोन। दा मानि थाखाय फाथिलाय बिसिलायनाय जाखो आं नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजों गासैखौबो मिथिहोलांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय। दा ओरैबायदि अन्थाव बाथाव गथ' मोनखांनायनि उनावसो बेफोरबायदि फाथिलाय बिसिलायनाया जाबाय। दा एक्चुअली गथ' खांबाय हिसाबैहाय नोंथांमोना बेबायदिनो बे गथ'खौ माबोरै फोरोंलांनांगौ, माबोरै गियान सोलांनांगौ, बेफोरनि थाखायसो माने थिरांथा लालांनांगौसैमोन। दा नुनो मोनबाय बिथांमोनखौहाय बेबायदिनो फाथिलाय बिसिलायनायसो। दा नोंथांमोना नायनानै लादो मानि थाखाय फाथिलाय बिसिलायनाय जाखो। माथो खालायबावनो दा जोंथ' मानि थाखाय गारनाय जादों होनोब्ला बियो गुबुन सेंग्राफोरजों लाइन मारियो, गुबुन सेंग्राफोरजों फन रायलायो, रं नाम्बार रायलायो। आंजोंथ' ओरैनो 6 मास 7 मास फन रायलायखायाखै। बिनि थाखायनो आङो केरेलानिफ्राय फैनानै बिखौ न'सिम नागिरफैदोंमोन। न'सिम नागिरनायावबो बियो हरनि समावनो बियो खारलांबावदोसो, नाथाय बिखौ मोनाखै। 2 सानथामनि गेजेरावसो बिखौ मोनफैदो। बिनि उनाव दाथ' बियो गोबां सेंग्राफोरजों गोबां मानसिफोरजोंनो बियो सोमोन्दो दं। आरो बिनि उनाव आरो मिटिं खेबसे जाखांबाय, जाखांनानैबो रायजोफोरा मिलायलायना होबाय। मिलायलायनानैबो बाक्क' बियो सासे सेंग्राखौ बियो बालिफुङाव लानानै खारग'दो। बालिफुङाव लानानै थांनानै आरो बियो सासे सेंग्राजों गाज्रि सोमोन्दो जादों। बिनिफ्राय आरो बियो फैनानैबो आरो न'आव मोजाङै सुख सान्ति थायाखै। ग'फोरावबो लाना फैलायबाय, ग'फोरावबो सुख सान्ति थायाखै। सिमोनसाफोरावबो लाना फैलायबाय, सिमोनसाफोराव सुख सान्ति थायाखै। आरो बिनि उनाव सुख सान्ति थायैनि थाखाय खेबसे मिटिं बानायबावबाय। मिटिं बानायनायावबो बै सासे सेंग्राजों सोमोन्दो जानायनि थाखाय सासे सेंग्राखौबो बुबाय, बिखौबो बुबाय। बिनिफ्रायनो माने गाव थाया अलरेडि थाया, माने फाथिलाय बिसिनोल' नागिरबाय थायो। बिनि उनाव आक्क' नेक्स्ट बाराव मा होनो बैयो पनेलखौ जादों। बियो पनेलखौ जानानै बियो थैनोसै होननानै पनेलखौ जाबाय। जानानै दाना देखापामाव लांबाय, देखापामाव लांनानै हायाखै। धेमाजियाव लाना थांबाय। जिथुनिखि बै मोनसे बियो फटक आपल'ड होदों ना, बे फटकआ धेमाजि हस्पिटालनिसो आरोना। बिनि उनाव हामनानै फैलायबाय। हामनानै फैनानै साननैसो न'आव थाफैलायबाय। साननैसो न'आव थाफैलायनानै बिदिनो दावराव दावसि जाबाय थायो। बिनि उनाव बिमा बिफाखौ लिंहरबाय, बिमा बिफाखौ लिंहरनानै आंबो लिंहरबाय। बिनि उनाव दा माने जोंनि रायजोफोराबो खेबसे मुलि जाखांबाय नालाय, बिनि थाखाय माने रावबो रिक्स लानो हानाय नंला, हौवायाबो रिक्स लानो हानाय नंला, न'खरनि गासैबो मानसियाबो रिक्स लानो हानाय नंला। बबे समाव बबे मा जागोन होननानै आंखौ रायजोफोरा बुंनायलाय आंबो बिसोरनि खोथाखौ लानानै दा फाथिलाय बिसिनायखौनो खालामनाय जाबाय आरो। मानो होनबा दिपालियासो गावसो माने बिसिलायखौ खालायबाय बुंखाबाय थायोमोन आरो। आंथ' फाथिलाय बिसियामोन आरो। बिनि गेजेरावनो बियो आंनि बुंनाया थालांबावदो। दिपालिया सोरजों सोमोन्दो जादों आंथ' 7 मास न'आव गैयामोन बेनो बियो गथ' 3 गारदों माने 3। बे खेबसेखे बुंदो मुलिजों थांदो, आरो नेक्स्ट बाराव बुंदो बियो बिजिजों थांदो होनना बुंदो। दाख्लै बावै आं मोनथारदो बियो टेब्लेट जानानै थांदो। अब्लाबो बिखौ आंनि हिन्जाव होननानै मालायजों सोमोन्दो जादों होननानै आङो बिखौ एक्सेप्ट खालामबाय दंमोन। आङो बिखौ गारा होननानै आङो लाबाय दंमोन।